लाइमोननि लोगो लाइमोननि लोगो नामा? What's up everybody, welcome back to the channel. This is Daimu, a video creator. लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिगां समाव आंनि मिउजिक भिडिअ नायदोंमोन। बेवहाय सासे बिनानावा मोसादोंमोन आरोना जों गामिनि एलबामाव नैबे सिगां नुनायानो। ओमफ्राय दा बे बिनानावा हाबा जासिगोन आरोना जोंनि गामिनिनो। ओमफ्राय दा बिनानावनि हाबायाव आङो गय फाथै एसे हैनो होननानै थांनो ओंखारदों आरोना। हाम्फिया दुगैगासिनो दङ। गय एसे हानदों आङो। हाबायाव अनेक खामानि मावग्रा मानसिफोर फैयो नालाय, ओमफ्राय गामिनि रायजो राजाफ्राबो मावो नालाय खामानिखौ हाबायाव। गय एसे हानदों आङो, बेखौनो लांनो होननानै थांनो ओंखारदों। हाम्फिया दुगैगासिनो दं। फाथैबो हानखांबाय आफाया। ओइ फाथै दङ। फाथै लानानै ओरै दुब्लिजों बारा गोजान जाखाया, ओरैजाय खाथियावनो ओरैजाय आरोना। हाबाया माने गाबोनसो हरगोन। हाबा दाननानै हरगोन न'आवनो। ओमफ्राय जों दिनै ओरैनो दसे नुजाहैनो होननानै हाबायावबो खामानि मावना हैनायबो जायासै। खामानिफ्राबो बिराद बेस्थ' नालाय दा मानि बारा गुरलाबबो मोनाखै, बारा इसिबां हेफाजाबबो होनो हाथ'वासै आङो। माने भिडिअफ्रावबो बिदिनो स्पन्सारबो फैयाखै नालाय, स्पन्सार फैबासो एसे एनै गुरलाब मोनबाय थायो। इउटुबनि सेलारियाबो बिदिनो 25 तारिखनिफ्राय 30 तारिखनि गेजेरावसो हाबो नालाय, ओंखायनो सेलारिबो मोनथ'वाखै आरो दा। ओंखायनो एसे खस्थ' जादों सोलिनो। दा ओंखायनो फाथै गयखौनो हैनोसै होननानै थांनो ओंखारबाय आङो। र' गयखौ खननानै लाजोबग्रोनि आङो। गयबो फाथैबो सोनानै लाबाय। नैबे आफाया दहाय हाननानै नै गय माबाखौ फाथैखौ बिदि जाब्बाय आरो। खै मुथासो दंथाय मिथिला। आलि थाबायनो गयखौनो थिखोनो हायाखैदां इया इसेल'खौनो। इउटुबारानो फैसा हैनो हायानो, बेनिखायनो लासिं सिं जागोन होननानै गय एसे फाथै एसे हैसाबनोसै आरो। जि गिदिर माबा होफैदोंसै आरो जोथोन। दालाय मानसिफ्रा हाबायाव सोरबा अमा बानो, सोरबा दाउ बानो, सोरबा ना बानो, मैगं मैला आलु बाना होनबा, ओंखायनो आंहा गय बाननानै लाबोबाय आरोना नै फाफ्लियाव। बबेसिम थांगोन? दानाव लाइमोननि हाबा गाबोन। आं फैनो गोसो गैयामोन लाजिनानै। खाथियावनो बारा गोजानाव नङा। एखेबारे बोरैबा जाथारदों नालाय देहायानो। माने माबायाव हरगोन माथो अनसायजों तिनालि हाटखला। तिनालियावनो लांगोन। JDX मोननि न' खाथियावनो। होमबा हौवालाबो खबर होफैदों जाखो? होफैथ'वासै बियो। होफैयाखै नामा? होफैदों। होद बे बै अनसायसो। नामानो एखे। आं बेखौनो नंगौ होननानै सानदोंमोन आरो, आं मिथिया नालाय मानसिफोरखौ सिनायजोबा नालाय आङो। गाबोनसो हाबा दानना हरखागोन। ओमफ्राय दिनै जोङो फैग्रोबाय आरोना। जि थाबायो नालाय लंपेन्ट फारसे आथिं खुलायलाय। बोख्लाया माथां बोख्लाय दे। गावहाबो लाजिदों, ओमफ्राय आंखौबा जि मेंख्ल'ख्ल'य लेंबोलायबावो। लंपेन्टाबो खिथुनिसो। बेखौ नुबाथाय गाननानै टाउनाव थांलाय मालाय थांलाय दुगा देखायबावोसो बियो। जुथाखौल' आथिङाव सोनोसै। लाजिनानै फन हरगोरलायो आरोना हिनजाव गोदान जागोननि फंबायनाव। बेनाव मोनफैबाय जों थाखुमादोंसो आरो दायो नै जायगा मोनैनाव। सिखाव लामाजोंसो फैदों जोङो। ओरै जाखुमाना सिरि सिरि थांफिनबाबो रावबो नुनाय नङा। दिनैसो लोगो मोनलायलायदों ने रियेलाव? हाबानि लाहार फाहार खामानि जागासिनो। मण्डप बानायगासिनो, मण्डप जाजोबथ'वाखै। आदर्शनि सेंग्राफोर सोरबाफोर सिख्लाफ्रा फसायदोंबा बुंहरखा। माला जागोन नोंलाय? हिन्जाव गोदाननि फंबाय जोंनानो हिन्जाव गोदाना
हिनजाव गोदाना लिरबावबाय माथो देलै लिरनांगौ गावनि हाबायाव बरिया नुबाय माथो साजायनायखौ मोजां नुदों आर'नाइ अरिजिनाल आर'नाइसो ना मासो ना प्रिन्ट खालामनाय हा नों नामा आर्किटेक्चारा इन्जिनियारा लैथोमाया बरिया नुबाय दानसोरां ओइ दानसोरां ओइ नोंसो बानायग्राया हाजिरासो हामलाबा माला लागोन नोंलाय हिनजावखौलाय आं लाथ'लालै गोसोनायबो गैथ'ला मोजां मोननायसो दङमोन लाइमोननि लोगो लाइमोननि लोगो नामा मा मोनजाखो गय हा माइरं होफैनाय माराम राम फैखादों जोंथ' दुब्लिजों स्राथ' होदो नैथिं ओंखाम जानाय संनाय संग्राखौ नैथिं बानायदों हाखर जावगासिनो नै मा खबर आदै मोजां मोजां गुड मर्निं होन गुड मर्निं होनलाय गुड मर्निं गुड मर्निं लाय गुड मर्निं आंनि नामा अशोक होन आंनि नामा अशोक होन आंनि नामा हा अशोक बसुमतारी होन आं हिनजाव लाथ'वाखै हा ओंखाम जानोसै ओंखाम नै लायदो गिसिथार माथो ने अदाबा जोंगोन ना जोङालै जोंगोन ना रानखांबानो जोंबाय नैबे जानाय लोंनाय जाग्रा बिथिं दोनग्रा बेदर मैगं बायदिसिना दोनदा नैबे जाग्रा फैदो ओरै थांसै जों दा थांफिननोसै आरोना खामानिबो दंबावो नालाय न'आवबो एसे दाहाय बेलासियाव फैनाय जाबा फैनोसै आङो अमा गोदान लिंहरदों अमा बेदर जानो फैगोन आं दा फैनो अ दा फै अमा बेदर जागोन आङो माला फै अमा जाग्रा अमा बेदरखौ जाफेराखैमोन अमाखौनो जाया आरोया अमा बेदर जानोलायबाव आंसो लिंहरदों दा अमा गोदानो अमायानो माबानो आंखौसो लिंहरदों अमाखौ माने खाथि जायो नालाय जोंना ओरै बारस'ना फैबानो मोनो ओरै जायनो दुब्लिजों थांसिगोन दा हाबा दाननायखौ गाबोननि भिडिअ नुसिगोन लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने बाराबो गोलाव बानायासै आङो भिडिअखौ ओमफ्राय मेथाइ दामगासिनो दं सेंग्राफ्रा मन्दप बानायगासिनो दं मन्दपा बानायनाया जोबाखै नालाय कपिराइट फैयो माने मेथाइ दामनायखौ होबाथाय ओंखायनो बारा भिडिअ बानायबाय थायासै आं थ' गाबोन मोजाङै आङो फुरा देखायजोबगोन आरोना भिडिअ बानायनानै माने दायो खामानि मावगासिनोसो नालाय खामानि सोलिगासिनो दं जोबजोबाखै पेन्डेल बानायनायाबो थ' होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन